सानजा गहपुर बियाब दुलाराय बाथौ महासभानि 10थि जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय। साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै दिनैनिफ्राय सानजा गहपुर दुलाराय बाथौ महासभाया कारनिजान मिलनपुर आरो मावरिया गामिनि बानजायनायाव कारनिजान गामिनि गोथार बाथौ सिबिसालिनि गेवलां फोथाराव खुंनाय जादों। बे बाथौ महासभानि 10थि बोसोरारि जथुम्मायाव सानजा गहपुर बाथौ महासभानि सिङाव थानाय गासै बाथौ सिबियारि गागि माइनाव आरो लाइमोन गेदेमा मोनहा गोसो गोथारै बाहागो लाफैनायखौ नुनो मोन्दों। मानो होनोब्ला बे बेलायाव आंनि हाबाफारिया बिफां गायनाय दं। बेखायनो बिफां गायनायजों लोगोसे बिफाङा जेरैबायदि जोंनो अक्सिजेन गेस होयो, गोजोन होयो आरो बे बिफांनि सायाव जिरायनानै जोङो दिनै गोजोन मोनो। बे बाथौ धोरोमाव बाथौ धोरोमनि सिङाव थानानै बाथौ धोरोमनि मोनसे आश्रय लानानै जाहाथे जोंबो गोजोन जेरै दिनै बिफां सिङाव जिरायबा जों गावखौनो थाजिम गोजोन मोनो। बेखायनो आफा अबंलावरि बाथौ बोराइनि सिङाव जिरायनानै जाहाथे जों बयबो गोजोन जेरै मोजां आलो गोजोन मोनो आरो जोंखौ अबंलावरिया जाहाथे बोर सारस्रि हरो बेखौ मिजिंथिनानै